Ini gथ'खौनो थनै बिजि होबाय बिथिं फारसे मोननैयाव गंनै बिजि होबाय दायो नै गाबनानै सिरि थादो हराव गाबोना गाबा नायनोसै हेल' गाइस गुड मर्निं दायो निया मर्निं जाबाय हाया आथिं लाबाय टुकुखौ बाबासो थायो आरोखि गामसादों उन्दुनो ओंखारबा बाखानांगौ बेखौ ओमफ्राय जोंनो लाल साहा गाइखेर जाहोलांबाय बेनिया बियो लाल साहा Thank you. बेफोर फ्रिनि नङा खदै सब बायनांगौ बेफोरो सानसेयाव 600 दानो आरोना पेसेन्टनिखौ ओमफ्राय आंनाथ' एक्सट्रा पेमेन्ट होनांगौ नैखौ सुगार लानोसै हरसे जेने थेने थांबाय ओरैबायदि गरम आरोना बिथिं फेनसो होनो हाया बाबुनि थाखाय बिथिं जोंनोसो नांगौ फेन फुरा खाराब हालाद खनब्रै दुगैबाय आं दुगै थाबाय आरोना जेने थेने हरसे दायो दसे उनाव खबर होगोन दिनै थांनो हैना होआ खिन्थु जोङो एसि रुमखौबो हराव मोन्दोंमोन बे बिल्डिं 3आवसो नालाय जों 1आव दङ बिराद थांलाय फैलाय हराव गथ'खौ लांलाय बेखायनो थाङासै नङाबालाय एसि रुमावबो थानो हायगौमोन डेन्जार गरम गुवाहाटीनि गरमा जोंना गामियाव एसि फेन गैयाबाबो थानो हायो खिन्थु बेयाव हाया दे खाथ्रा आरो नैबे जों 1 नम्बर बिल्डिङाव बारानो नांथारा सब खोबथेजोबनाय नालाय बेखायनो बार नांखाया इयाव बेमारि माब्रै खबर जोंहा दा आंना डिउटिया बिमाया हामबा फिसाखौ लाबलाय फिसाया हामबा बिमाखौ लाबलाय जाबाय आरो दा दाखालिल' फिसाखौ लाबबाय गेस होना लांबाय नैयाव टाउनावनो ओमफ्राय दा बिमाखौ लाबनो गोनां जाबाय दायो आरो ओमफ्राय आं साहा लोंगासिनो दङ नै दै गुदुं जोब्बाय लायनो थांसै आङो ओमफ्राय नैया दै गुदुं लायनो थांसै दायो दसे उनाव डक्टर फैगोन बेनि उनाव मा जायो नायनोसै थांनो मोनसिनबो जानो हागौ दाथ' जेबो खबर गैथ'वा 8थासो नालाय ओमफ्राय माबा मोनसे जाना लानोसै सिङाव थांनानै आङो बिसोरनि थाखाय अर्डार होखादो बेयावनो जागोनसो केबिनावनो बे बेसेबां फ्ल'र 4th फ्ल'र बेनिफ्राय बेनि नाजाना ओमफ्राय दायो 0 थांगोन आङो जि गरमहाय गरम आरोना सफैबाय ग्राउन्ड फ्ल'र ओरैबायदि गरम नाय सान्दुङा माय गड रुटि जानोसै इयाव কি হ'ব দাদা ৰুটি পৰঠা পুৰি দিয়ক পুৰি जानोसै गरम दे यावनो दङ जों याव जाखांबाय ओमफ्राय लोगो उदालगुरिनि सासे एक्ट्रिस लोगो नुबाय आं ओइनो पार्किं खालामदों मालाय गारि पोवाली है Dekho. मा मा जेराव दानो लोंबोबाय थायोब्रा चाय पिएगा लोंखांबाय नोंसोर लोङाखै आं लोङा होमबा एसां करोड़ टाकानि मालिक मा बुंनो सानो नोङो बुंलाय दायनिया जानाय लोंनाय ब्रेकफास्ट ओरैनो आइया बिराद मोजां ड्रेस गानना दोङो ओमफ्राय नै जोंहा एक्ट्रिसा बखालि जाफैदो दसे
tukuनि दायनि थांनो जासिगोन तुकुआ गेलेगासिनो दं बरियानो दसे उनाव जोंहा रेडि जासिगोन पेकिं सब तुकु मेन तुकुनोबो बिजि होनांगौ दिनै दायो तुकुआ थांनो मोनसिगोन ना तुकु नोंनि दख'नायाव थांसिगोन दे नै फाइला बाबुनि बिजि होसिगोन नोंनो बिजि पेनलेस होगोन पेनलेस सप्तानि उनावहाय आंखौ फन खालामनो होदो दायो बेडिं पत्र रोगानोसै आङो हर नाया बेडिं पत्र बा रिपर्टखौ सोंनांगोन ओइ नैफोरखौ लादो गथायनो दायो चेक आउट खालामसै जोङो बरियानो दायो बेखौ दोनना फैनोसै आं बेनि उनाव बाबुनि बिजि दङ बिजिखौबो नायनोसै सोंनानै कार पार्किं प्लेसाव बेखौ दोनना फैनोसै बेडिं पत्रखौ उफ बोरो दायो दोनबाय ओरैबायदि गेजेराव हाबना दोङो नाय एन्जार गरमलै ओरैबायदि पेसेन आरोना फुल पार्किं प्लेसआनो गैया गारलायखैनो जायगायानो गैया आरोना मर्निंआनो फैयाबा जागा मोनखाया एकदम हिर फुल एकदम पार्किं एरियानिया दायो फैलायबाय जोङो बेबि डक्टरनियाव ओमफ्राय नै जि मानसै फुल ओमफ्राय जोंहा तुकुमेनानि आइया जिरायना दङ इयाव नै तुकुना थनै बिजि होबाय बिथिं फारसे मोननैयाव गंनै बिजि होबाय दायो नै गाबनानै सिरि थादो हराव गाबोना गाबा नायनोसै नै दा एकदम थिग गाबदोंमोन खनसे दा गाबथ'वाखै उन्दुना दङ गंनै बिथिं फारसेयाव गंसे बिथिं फारसेयाव गंसे दा होबाय बिजि औ दे दायो केन्टिनाव सा लोंसै आंहा दायो नै बिल पेमेन्टनि टाइम फैबाय बिल पेमेन्ट खालामनोसै ओमफ्राय थांनोसै बाबुखौबो बिजि सिजि होबाय अ माय गड जि गोसा गाबदो बिजि थुनायाव बहा गोसोआ एकदम दुरबल मोनखांदों आंहा दायो बिल पेमेन्ट खालामबाय बे बिल्डिंआव हरलाय बे बिल्डिंआव हरलाय आंनाव उदैया एसे सेमलायबाय निया फिसासो जालांबाय ओरैबायदि खारखाव खासि बिल्डिं नालाय सिरि गाख्ला गाखसि खैबार थांलाय फैलाय खालामबाय हिसाब गैयै सुवानैसो जामलायबाय थाबाय नैया जोंहा ओंखाम उखैना हालोद खाराब बाबु बिजि लानानै ओरैबायदि उन्दुना दङ इनो गाबाबानो जाबाय इसोर ओमफ्राय बिल सिल पेमेन्ट खालामनाय जाबाय दायो मात्र थांनाय अर्डाराव फैनांगौ बेखौ पुरा पेकिं खालामनानै गारियाव दोनना फैबाय जों जिरायना दङ बिमायाबो उन्दुना दङ आंनि आथिं आखाइ सब सालायबाय इथिं थांलाय बिथिं खारलाय बिथिं थांलाय बिथिं खारलाय माय गड रुमाबो जि गरम ओंखाम उखैना सेस दाबो थांनो मोनला निया पेटिस लाबोबाय बन लाबोबाय केन्टिननिफ्राय हैनोसै आङो बरियानो ओंखाम उखैबाय सेस दे जादो बन लाबोबाय जाया माया जानायनिया कागज मोनबाय ओमफ्राय मेडिसिन सब लाबाय ओमफ्राय ओंखाम अर्डार होदोंना जानानै ओंखारलांनोसै बरियानो तुकुआबो एसे कें जादोंनो माने बिजि मोननै थुदोंना जाखागोननो बियो एसेल' सागोनदां दायो नायनोसै होमबा नैया दायो भेज थालि बिदोंमोन भेज थालिनो ओमफ्राय माबा बरियानैया ना फ्राय ना फिस कारि नैया दाउदै दङ दाउदै कारि जों दायो थांसिगोन नैया ओमफ्राय इसोर जाबाय आं जानोसै बरिया गोथावनो दायोनिया जोंहा थांनो पारमिसना मोनबाय ओमफ्राय इसोर तुकुमु आइथिं दङमोन ना गैयामोन नायनोसै थांनो होबाय नालाय ओमफ्राय
ini fैबाय आरो बिसोरो दुखुखौ दिनै मोननै बिजि थुदो नाय बिमा फिसा फिसौ सब फैबाय आरो सानसे हरसे थाबाय बिमानियाबो एसे मोजां मोनबाय आरो दुखुखौबो बिजि थुनो लाबोखाबाय गंनै थुबाय बिथिं फेन्दा मोनसेयाव थुनाय समाव गाबदोंमोन दा बर्तमान गाबथ'वाखै इसोरनि अननायाव हराव लासे मा जायो गाबाबाथ' बिराद मोजांमोन दुखु सनाया दा थांनोसै न'सिम मानसियानो बोरैबा जाबाय एकदम मेडिकेल जाबाय संसारा जोंना दायो दुखुआ फैबाय जोंना थाबायबाय एसे गोजान बिसोरो मानसिबा थांनांगौ मानसिबा थांलायबाय गुवाहाटीनिफ्राय बाय थांनोसै माइ गायनाय सम फैबाय नालाय खन्थाफोराव बिराद आर्ट खालामनांदों आरो ना पार्किंनियावबो जागा दंना थाङाखैनो दुखुआ सानब्रै लाखिगोन नै बेयाव सानब्रै माने वाव बिल्डिं नाय जुमुर नामा नै बिजिलांनाय सेंग्राया गसंना थाङा गसंबायसो माबा दहाय गाबनाया थिगसे होननाय गाबनाया दाना माबा गसंनोसो दावराव जि गाबबाय दुखुआयनो ओंखारलायनानै लानो मोजां जादों दासो सिरि थादों गारियाव थिगसे गाबदों नै मेन र'डआवनो डेन्जार गाबदों सर नाया जोंना खैराबारिबो मोनफैबाय खिन्थु ओरैबायदि अखा हानो गोसोम जादों ओमफ्राय दुखुआ गाबजानो जि गिदो जों दा गाबां जानायाव फुरखायबाय हादों आरो ना दायो फाइनालि रुम सफैबाय ओमफ्राय आङो टाउनाव थांना फैनोसै बरियाना बेनो गथ'फ्रा गेलेबाय थादों दुखुआथ' दा हराव गाबगोनसो ना मासो मेडिसिन लाना थाखानोसै भाइ नङाबा जानाय नङा हराव गाबबा